जोंनि क'क्राझार टेङापारानियाव थानाय टेङापारानि बासिन्दा किसान कुमार बसुमतारी दा बियो पाठशालानि आनन्दराम बरुवा कलेजाव 5 सेमिस्टाराव फरायोमोन। दा हठात बियो दाखालि 14 थारिख खालि 16 थारिख खालि बाहेरायाव ओंखारनानै फैदों होननानै जों खोनादों। दा खिन्थु दुर्भाग्यबाबै 15 थारिख फुङाव बिनि गोथै सह'खौ बे चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस आउटपस्टनि आन्दाराव रिकभार खालामो। दा बिनि देहायाव जानाखि जोङो नुदों जथेस्थ' आघात दंमोन आरो बेखौ खोब प्रि प्लेन भाबै खोब कौशल खालामनानै बेखौ बुथारनाय जादों होननानै जोङो सानना लादों। आरो मोनसे बेयाव प्रश्न जादों जोंहा जे दिनै बे जानाखि आनन्दराम बरुवा कलेज बे कलेजा खुनु डिसिप्लिन गैया नामा, बेहाव खुनु रुल्स गैया नामा, जे सासे छात्रआ बोरै बाहेरायाव फैनो हायो आरो बिनि देहाखौ बोरै एफा गोजानाव जे दिनै 50-60 किल'मिटार गोजानाव बोरै बिनि डेड बडिखौ जों बोरै मोननो हायो, बेनो मोनसे प्रश्न जायो। बे स्कुला खुनु डिसिप्लिन गैया, बे स्कुलाव खुनु कन्ट्रल गैया। दा गथिखे बे स्कुलनि जानाखि माबा बेखौ इमिडियेटलि बेन खालामनांगौ। आरो जोङो मिथिबावदों जे बे स्कुलनिफ्राय सेरफांगुरि गामिनिफ्रायनो सेरफांगुरि जायगानिफ्रायनो बिनब बसुमतारी होननाय सासे छात्र हांमा बसुमतारीनि फिसाला, दा बेबो 2016आव बेबो थैखांबाय। बे जाउनाव बेखौ बुथारदों होननानै जों अनुमान खालामदों। आरो बिनि बादैबो आरोबाव तामुलपुरनिनो आरोबाव बिनायक बसुमतारी होननाय, दा बेखौबो माने बुथारखांबाय 2017आव। दा गथिखे बेफोर दुखुनांथाव जाथाया बे जायगायाव जागासिनो दं। आरो बेल' नङा, बिनि बादै मुसलपुरनि गामि खाथियावनो बर' सेंग्रा फरायनाय बेबो थैखांबावबाय बे जायगा स्कुलावनो। दा गथिखे जावले जावले बे स्कुलनिफ्राय बे कलेजनिफ्राय जे जोंनि गथ'फ्रा माने थैगासिनो दङ, जों बेखौ रिपर्ट मोनगासिनो दं। दा बेयाव गोथौ मोनसे गाज्रि मोनसे सख्रान्तकारि दुस्थ' मानसिफोर दङ जोंनि सायाव नोजोर होग्रा, जोंखौ माने खथि खालामग्रा। दा गथिखे जायफ्रा बेफोर खामानियाव लोब्बा दं, दा बेखौ इमिडियेटलि पुलिसा हमनानै साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामो। आरो लोगोसे बे कलेजा जे खुनु डिसिप्लिन गैया, बे कलेजा जे कन्ट्रल गैया, बेयाव जे मानसि थैबाय थायो, बिनि सायाव खुनु इनकुवारि जायाखै, दासिमबो रावखौबो हमफेराखै। दा गथिखे जों सरकारनाव दाबि खालामो जे इमिडियेटलि आगोलनिफ्राय जायफोर घटना जाबाय बे जायगायाव मानसि थैनाय घटना, बे मानसि थैनाय घटनानि सायाव इनकुवारि जानांगौ। आरो इनकुवारि जानानै जेसेबां माने दसि मानसिफोर लोब्बा दं बै आगोलनि सेंग्राफोरखौ फरायसाफोरखौ बुथारनाय, बे लोब्बा गोनां दसि मानसिफोरखौ इमिडियेटलि हमनानै सास्ति होनांगौ जों बेखौ सरकाराव दाबि खालामो। ओमफ्राय लोगोसे इमिडियेटलि नैबे कालप्रिटखौ दानि जायखि किसान कुमार बसुमतारी बेखौ बुथारनाय कालप्रिट, बेखौ जुदि सरकारा इमिडियेटलि मोनसे इनकुवारि हाइ लेभेल इनकुवारि खालामनानै थाब हमनानै जुदि दसि मानसिखौ साजा होआब्ला जोङो बिनि सायाव आरोबाव मोनसे डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामनांगोन। जों बेखौ थांखि लादों, खालामगोन जोङो। दा बेयाव जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा साबधान जानांसिगोन, दा सांग्रां जानांसिगोन। जे दिनै जोंनि मानसिफ्रा मानो जेराव मेरावनो बुथारजाखोमायो, जेराव मेरावनो थैगोमाबायो। दाथ' जों जानाखि जों ससियेल मिडियायाव नुयो बर' सेंग्राफोर, बर' सिख्लाफोर, फरायनायफोर, बर' सात्र जातिफोर जायगा जायगा बुथारजानाय, जायगा जायगा थैनाय जों बेखौ नुबाय थायो। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, जोबोद बिखा खामथाव। जाहाथे बे रोखोम जानो हाया, जोंबो जाहाथे जोंनि गेजेरावबो जोंबो साबधान जालायलायो। जों बेनि थाखायबो आं बयखौबो माने खावलायो। आरो लोगोसे बेफोरखौ बन्द' खालामनो थाखाय सरकारा जाहाथे इमिडियेटलि गोख्रों जाहाथे नोजोर होनानै जोंनि गथ'फोरनि, जोंनि फरायसाफोरनि जेराव जों दङ बेफोराव जाहाथे निरापत्तानि बेब'स्था लायो, जों बेखौ सरकारखौ माने दाबि खालामनो हायो।